आरो मावनांगौ होननानै बुंदों। नोंथाङा माबाफोर पार्सनेलि बेबायदि? आं दावराव देख्रेब नार्जारि बिथांजों आंहा खुनु पार्सनेल ग्रास सुथुर गैया। बिथांखौ आङो गोदो गुबुन गुबुन प्रग्रामाव लोगो मोनदों। बिथाङा मा सानस्रिनि, मा आदर्शनि मानसि, आङो दिनैबो बुजिनानै मोना। मालाबा बुङो बर' जाथि जाथियताबादनि खोथा, मालाबा बुङो गुबुन हारिखौ दमन खालामनायनि बाथ्रा, मालाबा बुङो हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजिनि खोथा, मालाबा माने गुबुन गुबुन खोथाफोरखौ लानानै बिथाङा बितर्कनि खोथा बुङो। दा बेखायनो बिथाङा फेजेननो नागिरदोंबा उदालगुरियाव फै, उदालगुरियाव केम्प खालामनानै था आरो बिथाङा हाबा मावबानो जाबाय। रायजो राजाया सिनायो जे सोर जाथिनि थाखाय खामानि मावगोन, सोर समाजनि थाखाय खामानि मावगोन, सोर ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन। आरो आङो पलिटिक्सआव निउ फेस, आंनियाव खुनु एन्टि इनकामबेन्सि गैया। 0% एन्टि इनकामबेन्सि लानानै हारिनि, समाजनि, ओनसोलनि, जाथि जनगस्थिनि खामानि मावनो थाखाय आं फैदों। आंनियाव मोनसे क्लिन आदर्श दङ, क्लिन सिन्था दङ आरो बे सिन्था आरो आदर्शखौ लानानै रायजोनि हाबा मावनो फैदों। रायजोआ अनगोन, बिसार बिबेसना खालायगोन। जाथि, धोरोम, भाषा बासियालासे बयबो दा दोलो दोलो ओंखारबोदों। आङो जेब्लायबो बिथांमोननि आथिङाव खुलुमो आरो जि सिन्थाजों ओंखारबोदों, नोंथांमोना अननाय हो, आशिर्बाद हो। नोंथांमोननि कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनांगौ आंनि कर्तब्य।